हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार एबा आबसुनि सायाव रायलायगोन आबसु एन्ड इउपिपिएल सेम थिंग्स बाव जेबो सोलायनाय गैया एखेखा नाथाय दिनैनि दिनाव रायजो राजाफोर गावसोरखौ माने आबसुआ जेबो रिलेटेड गैया होननानै बिथांमोना बुंबाय थायो बा खोन्थानानै लायो ससियेल मिडियायाव जोंहा जेबो गैया जेबो सोमोन्दो गैया बेफोरबायदि बुङो बाट दिनैनि दिनाव बिथांमोना माने इउपिपिएल सरकाराव थानानै खामानि मावनो मोनदों बिदिनो सरकारनि खामानि मावनो मोनदों आबसु अफिसाव थाग्राफ्रा जब कार्डनि खामानि मावनो मोनदों माबा माबि बेफोरबायदि मावनो मोनदों बिथांमोननि सरकारा इउपिपिएल सरकारा जेब्ला थेर बेथेर जागोन जोबस्रांगोन अब्ला बिथांमोना जोंनो बड'लेण्डखौ नांगौ होननानै बुंगोन दा बिथांमोना बिटिआर सुक्ति खालामग्राना दा बिथांमोना खामानि माबा माबि एभ्रिथिं बेफोरखौ दा बिथांमोना गोसो बायदियै गावसिनि गोसो बायदि खामानिखौ मावनो मोनगासिनो दं नालाय रायजो राजाफोर बिनिखायनो बिथांमोननो बड'लेण्ड नांथ'वा र' जों जाग्रोनो जोंना एसे फिसा बुंगोरथों रलै र' नोंसोर नेथ' उनाव ज' मावगोन बेफोरबायदि जानानै दं दिनै बिथांमोना माने रानथाबनानै थाखानायमोन नालाय दिनै रायजो राजाखौ थगायनानै एक्सप्लयटेसन खालामनानै दिनै बिथांमोना पावाराव फैबाय दिनै बिथांमोना दुगा दादागिरि सरकार बे इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरखौ थगाय थसि खालामनानै दिनैसिम जागासिनो दं दा पावार दङ दुगा मारा माने इउपिपिएल सरकारा दिनैनि दिनाव रायजो राजाफोर माने पावार थाजासिम दुगा देखायनानै जाबाय थागोन बिसोरो रायजो राजाफोरखौ गादबबाय थागोन दिनैनि दिनाव दादागिरि सरकार दिनैनि दिनाव आरो मोनसे खोथाया रोखा दिनैनि दिनाव बिथांमोना दिनै गावसोरनो बिटिआर सुक्ति खालामग्रा दिनै बिथांमोना मोनजादों मोनलोंदों सरकारनि खामानि मोनदों माबा माबि बेफोरबायदि दिनै बिथांमोना माने बिटिआरजोंनो जायो बिटिआरजोंनो थैयो बेफोरबायदि बिथांमोनाव साननाय दं मावथ'वा उनाव मावगोन मागोन र' जों खामायगोरनि नै बेफोरबायदि जानानै दं जेब्ला इउपिपिएलआ 0-0-0 जागोन ना अब्ला बड'लेण्डनि सिमां लागोन अब्ला बै समाव नोंसोरजों रावबो सापर्ट जानाय नङा बुजिबाय ओंखायनो नोंथांमोनहा गाव गावबागाव खामानिखौ माव मालायनि बड'लेण्ड बिनाय मानाय बेफोरबायदिखौ जेबो प्रटेक्सन दाहो खामायनानै ला सिपिखौ बुंहो जा लों था खामाय जेसेबां हायो नोंथांमोननि खामायनायखौ जोङो मेगन साया खामायनानै ला सोबख' माव जा लों आरो जेब्ला सरकारा बायगोन अब्ला फाग्ला दाजाखा बे रोखा जेब्ला इउपिपिएल सरकारा बायगोन जोबस्रांजोबगोन थेर बेथेर जागोन अब्ला जोंनो बड'लेण्ड नांगौ एगेन जोङो बिटिआरजों जोङो गोजोननाय मोनासै जोंनो बड'लेण्ड नांफिनसिगौ बेफोरबायदि खोथाखौ जों खोनानो मोनगोन 100% गोसोआवल' ला रायजो राजाफोर दिनैनि दिनाव माबा मोनसे जोंनि बर'नि सिमांफोरखौ जाफुंहोनो थाखाय बिथांमोनहा अर्गानाइजेसन गोदान दानानै बड'लेण्डनि सिमांखौ मोगथां महर होनो बिथांमोना दिनै आवगायबोदों दिनै नोंस्रा मानि प्रटेक्सन नोंस्रा थोखाबाय बिटिआरजोंनो थोजोबखाबाय जादो लोंदो सिरि था नोंस्रा बिटिआर एग्रिमेन्टजोंनो फुलफिलमेन्ट जाजोब्बाय नोंस्रा मानि दावराव मानि प्रटेक्सन मानि दिनै रायजो राजाफोरनो खोन्थानानै हो बिटिआरजों थोबायब्ला नोंस्रा थोबाय नाथाय बर' रायजो राजाया थोआखै बुजिबाय गोसोआव ला दिपेन बर' बारा थगायनो नाङा रायजो राजाफोरखौ आरो दिनैनि दिनाव बड'लेण्ड बिदिनो सोरबा पार्टि गोदान दायोब्ला पलिटिकेल लाबा लाबनि माबा मोनसे थाखा फैसा मुलाम्फानि थाखायसो बिथांमोना बड'लेण्डखौ बिनो ओंखारफ्लादों माने पलिटिकेलि उइक जानायनि थाखाय बिथांमोना बेफोरबायदि माखासे पलिटिकेल बेनिफिट एबा सार्थनि थाखायसो बिथांमोना माने बेफोरबायदि मुभमेन्टखौ खालामफ्लानो ओंखारदों बेफोरबायदि बुंदों अब्लालाय नोंसोरो मानि थाखायथो माने बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफ्लायामोन नोंसोरो दिनै खोन्थाना होलाय रायजो राजाफोरनो दम दङब्ला मानि थाखाय मा मथ' दंमोन मा सिमां मिजिं लानानै बड'लेण्डखौ मुभमेन्ट खालामामोन प्रमद बर' आरो दिपेन बर' रायजो राजाफोरनो खोन्थाना हो दिनै नोंसोरबायदि लिडार आरो दैदेनगिरिफ्रा पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय जोंनो बड'लेण्ड नांगौ उइ वान बड'लेण्ड न' रेस्ट डिभाइड आसाम 50-50 बेफोरबायदि बुंनानै दिनै नोंसोरो पलिटिकेलि लाबा लाब बेनिफिटनि थाखाय पलिटिकेल सार्थनि थाखाय दिनै नोंथांमोना बड'लेण्डखौ बिफ्लादोंमोन दिनै बिफ्लानाया रोखा जाबाय दिनै प्रुफ जाबाय दिनैनि दिनाव लाजिनांगौ नोंसोर बुजिबाय बेफोरबायदि खोथा बुंनो सिरि था जा लों उन्दु था बिटिआर एग्रिमेन्टनि मा खामानि दङ माव जा लों था बुजिबाय जेब्ला सरकारा बायगोन अब्ला बुजिगोन नोंसोर बेसेथो गोबाव दं अलमस्ट 3 years रानिं सोलिगासिनो दङ दा बारा गैला 3 बोसोर दंबावो लाजिनांगौ दिनैनि दिनाव बुजिबाय
नोंसोरबो पलिटिकेल लाबा लाबनि थाखायसो सोमावसारदोंमोन बिसोरबायदि दैदेनगिरि लिडारफ्राबो गावसिनि पलिटिकेल लाबा लाबनि थाखायसो सोमावसारदों दिनै फैयै फैयै फैनानै पलिटिकेल लाबा लाबनि सासे दैदेनगिरि लिडार जानानै दिनै नोंथांमोना गोजोननाय मोनबाय सेटिसफाइ जाबाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि बुंनो दुगा मारा लेक्सार होनो लाजिनाय मोनाखै नोंसोरो पलिटिकेल लाबा लाबनि थाखायसो बड'लेण्डखौ मुभमेन्ट खालामफ्लादों बे 100% रोखा बुजिबाय दिनैनि दिनाव लाजिनांगौ गोदो सोरबा माने हाग्रामा मोना क्राइटेरिया गैया होनना बुङोब्ला जोलैनि हांगार माबा माबिनो बर' हारिनिफ्राय एरख'नांगौ नोंसोरनोथ' जोलैनि हांगार दिनैनि दिनाव बड'लेण्ड मोनाबा जों जिराया बुजिबाय बड'लेण्ड मोनासिम जोङो सोमावसारबाय थागोन कन्टिनिउ खालामबाय थागोन फोरो दिनै नैबेबायदि सान्स मोननाय लोगो लोगो बड'लेण्डबो नांला बिटिआर मोनबाय थोबाय बा दिनै नोंसिना थोबायबा थोबाय जिराय प्रमद बर' आरो दिपेन बर' जिरायनानै था मालायनि आन्दोलन खालामनो नागिरनायखौ डिस्टार्ब दा खालाम एबा प्रटेक्सन दा हो गोसोआव ला keep that in your mind okay